खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ मैया तामुलपुराव फैनानै हाथियार दोनथुमसालिनि अन्थाइ खाम्फाखौ गायसननानै होबाय। तामुलपुराव लुफुंजानो गोनां बे हाथियार दोनथुमसालियानो भारतनि मादावनो नैथि BSFफोरनि हाथियार दोनथुमसालि जागोन आरो बेनिफ्रायनो सा सानजा भारतनि गासैबो रायजोफोराव पेरामिलिटारि फर्सनो हाथियारखौ दैथायहरनाय जागोन होननानै प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों। बेनि अनगायैबो तामुलपुराव लुजानो गोनां बे हाथियार दोनथुमसालिनि गेजेरजों ओनसोला जौगागोन, लामा सामा मोजां जागोन, टाउनशिप थागोन, हाथियार बानायनाय जागोन आरो लाइमोनफोरा डिफेन्सआव हाबनो लामा मोनगोन होननानै फोरमायथियो बिथाङा। तामुलपुराव BSFफोरनि हाथियार दोनथुमसालिनि अन्थाइ खाम्फा गायसननायजों लोगोसे मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा फोरमायथिदों दि मिरु आरो आसाम सोरखारनिफ्राय BTCनि थाखाय 1500 कौटि रां हरनो गोनांमोन बे रांखौ बांहोनानै 1980 कौटि रां हरनाय जासिगोन होननानै फोसावलांदों। नखरनि गोनांथिखौ सुफुंनो थाखाय गुबुन रायजोआव थांनानै गोबां सुबुंफोरानो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जायो। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनायाव लामा ससेनिफ्रायनो गोमानाय जाथाया गोदान खोथा नंलिया, नाथाय बे खेबाव गुबुन रायजोआव खामानि मावनो थाहैनायाव सासे बर' सुबुङा दुथांफोरजों बुथारजादों। रुथु खाख्लारि मुंनि सासे सुबुङा तेलेंगानायाव दुथांफोरजों बुथारजादों। बिथाङा गलाघाट जिल्ला मेरापानि पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं जयपुकुरि गामिनि थागिबि। नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला रुथु खाख्लारिया गोलाव समनिफ्रायनो तेलेंगानायाव खामानि मावनो थाखाय थाहैदोंमोन, नाथाय थांनाय रबिबार सोरांसि 3 रिंगासोनिफ्रायनो रुथु खाख्लारिया गोमानानै दंमोन, जायनि थाखाय बिथांनि लोगोफोरा बिथांखौ खाथि खाला ओनसोलफोराव नागिरदोंमोन। उनाव खाथिनि हाग्रानिफ्राय रुथु खाख्लारिनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। दुथांफोरा रुथु खाख्लारिखौ गोदोना हाफ्लंनानै बुथारदों। बेनि अनगायैबो बिथांनि देहायाव बुनायनि गोबां दागोफोरबो दंमोन होननानै फोरमायथिदों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला बुथारनाय जाथाय जानायनि सिगां रुथु खाख्लारिनि मबाइलखौबो दुथांफोरा लाखुमाखादोंमोन। थैनाय रुथु खाख्लारिनि गोथै देहाखौ दा पस्टमर्टेमनि रिपर्टजों लोगोसे न'फारसे लाबोगासिनो दं होननानै फोरमायथिदों। जायनाखि रुथु खाख्लारिनि नखरा दुखुथिया नखर, बेनिखायनो मदद होनो थाखाय खावलायहरदों नखरनि सोद्रोमाया। चिरां जिल्ला बिजनी फानबारियाव हेमेन बर'नि न'आव सिखाव खावनो फैनानै हमजादों सिखाव सुब्बास उद्दिना। फानबारि लवारपारानि हेमेन बर'नि न'आव सिखाव खावनो फैदोंमोन सुब्बास उद्दिना, नाथाय हेमेन बर'जों हमनानै दोनजादों। सिखाव सुब्बास उद्दिना सिमान लानाय बायदिब्ला गासै 6 सिखाव खावनो फैदोंमोन। बिनिनो 6नि मादाव 3 गुबुन जायगायाव नेथ'दोंमोन आरो 3 मोसौ खावनो थाखाय फैदोंमोन, नाथाय मोसौखौ मोनिलाय न'आव थानाय मुवा बेसादफोरखौ खावनो नाजादोंमोन। बेयावनो न'नि बिगोमा हेमेन बर'आ हमनो मोनदों आरो गुबुन 2 खारग'लांदों। खारग'लांनाय सिखावफोरनाव पिस्तल, सिखा बायदि हाथियारबो दंमोन होननानै सिखाव सुब्बास उद्दिना फोरमायथिदों आरो गावजोंनो लोगोआव सिखाव खावनो फैफानाय माखासे सिखावफोरनि मुंखौ कयसाला गावनि कुतु आली आरो बागनामारि गावनि बिलाल हक होननानै फोरमायथिदों। सिखाव खावनाय जाथायनि सायाव ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 15 सान सिगांबो मोसौ खावनाय जाथाय जादोंमोन। फिन दा सिखावफोरा मोसौ खावनो थाखाय फैबावदोंमोन, नाथाय सिखावफोरनि नाजानाया बे खेबाव फेलें जादों। हेमेन बर'आ सिखावखौ हमनानै खानानै दोनदों आरो ओनसोलनि सुबुंफोरनो मिथिहोदों। उनाव पुलिसनो खौरां हरनानै पुलिसनि आखायाव सिखावखौ गथायनानै हरदों। दायनिनि सन्देहआव मानसि बुथारनाय जाथाया दासिमबो खम जायाखै। फिन दायनिनि सन्देहआव गसाइगावआव मानसि बुथारनाय जाथाय। गसाइगावनि महनपुर गामिनि 45 बोसोर बैसोनि अनजलि मुर्मुखौ दायनिनि सन्देहआव बुथारदों। फोरमायथिनाय बायदिब्ला अनजलि मुर्मुखौ न'निफ्रायनो लायनानै हाजो फारसे लांदों, जेराव गोबां हाराहास्ति खालामनानै बुथारदों। बे दायाव दायनिगिरि सुनिल मार्दि, हपना हेम्ब्रम आरो प्रबिन्सन किस्कुखौ हमबाय आरो साकेल हेम्ब्रमआ खारखुमानानै दङ। अनजलि मुर्मुआ गोबानानै थानाय जाथायखौ बिथांनि फिसाया गामिनि गावबुराखौ लानानै पुलिस थानायाव खौरां होफैदोंमोन। बेनि उनावनो पुलिसआ जाथायनि दायनिगिरि 3खौ हमनो मोनदों आरो उनाव हमजानाय 3नाव सोंनाय फिननाय लानायनि उनावनो अनजलि मुर्मुनि गोथै देहाखौ हाजोनिफ्राय बोखांनो मोनदों। UPPL सोरखारखौ बोख्लायनानै BTCआव BPFनि सोरखार फैगोन आरो हाग्रामा महिलारिजों सा 26-27 MCLAफोरा दंखासै होननानै दासान्दि जेरैबायदि गोसारगासिनो दं, बेनि सायाव प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि UPPL आरो BJPनि MCLAफोरा BPFजों जेसेबां सोमोन्दो दं बेनिख्रुइ बांसिन खौरां बिजोङासो नांथाबनानै दङ। खौरां बिजोंफोराव गाब फोनै फोनै फोसावनाय जादों होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावदों दि UPPL दोलोआ समाजनि खामानि मावनो थाखाय फैदों आरो मावलांगोन। गुबुन फारसेथिं BPF दोलोनो खालि गोहो आरो रांल' नांगौ। थांनाय 1 बोसोराव काउन्सिलाव हाग्रामा महिलारिया खेबसेबो नुजाथिफैयाखै। बेजोंनो मिथिनो मोनो बिथाङा रायजो राजानि खामानि मावग्रा नङा होननानै बुंथियो प्रमद बर'आ। बिथांनि अनगायैबो जायखिजाया समावनो
बिटिसिआव बिपिएफनि सोरखार फैनो हागौ आरो बे समाव इउपिपिएल आरो बिजेपिनि एमसिएलएफोरा बिपिएफजों स्रोदै सोमोन्दो थानायनि जि खौरां बेनि सायाव बिजेपिनि दैदेनगिरि भबेश कलिता बिथाङा बुंथिदों दि एमसिएलएफोरा इएम मोननाय मोनैखौ लानानै बयहाबो दुखु थाखायो बेनिखायनो बिजेपिनि जायफोर एमसिएलएफोरा बिपिएफजों सोमोन्दो थानायनि खौरां गोसारदों बिथांमोनखौ सावरायनो थाखाय लेंनानै लाबोनाय जागोन आरो बिथांमोनहा दासिमबो बिजेपिजोंनो दङ बिजेपिजों गैला होननानै बुङाखै होननानै फोरमायथियो भबेश कलिताया मख'नो गोनांथि बिजेपिनि एमसिएलए भबेन बर' बिथाङा बिपिएफ सोरखारखौ मदद होगोन जुदि इएमनि बिबान होयोब्ला आरो ब्लकखौ 100% सामलायनो होयोब्ला होननानै बुंथिदोंमोन बिथांनि अनगायैबो गुबुन सासे बिजेपिनिनो एमसिएलए अभिराम महानायक बिथाङाबो बुंथिदोंमोन दि गासैबो दोलोआनो समान राजखान्थियाव माबाफोर सोलाय सोल' जायोब्ला जाय गोहोआव थागोन बेजोंनो थागोन आरो डिपुटि स्पिकारनि बिबान होयोब्ला हाग्रामा महिलारजोंनो थागोन होननानै बुंथिदोंमोन बिथांमोननि अनगायैबो नबकुमार सरनिया बिथाङाबो बुंथिदोंमोन दि बे समाव हाग्रामा महिलारिनाव 26 एमसिएलएफोर दंसै आरो बिपिएफआ गभर्नरजों सावरायनो थाखाय थाग थियारि खालामगासिनो दङ खालि दिसपुर आरो दिल्लीनि सिगनेलखौसो नेनानै दं होननानै फोरमायथिदोंमोन बेनि अनगायैबो आयेननि माबाफोर राहा जानो हागौ साननानैसो हाग्रामा महिलारिया गोख्रैयै बे खामानिखौ मावाखै अब्लाबो बिपिएफआ दिसपुराव बिजेपिजों एलायन्सआव फैखाबाय जायनि थाखाय हाग्रामा महिलारिनि गोबां दायानो निमाहा जाखाबाय होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा बेफोरबायदि खोथा फोसावनायनि उनावसो खौरां बिजोंफोरावबो गोबां गोख्रैथिजों फोसावजादों बेफोर खोथाया श्रीलंका हादरनि प्राइम मिनिस्टारा रिजाइन होबाय एबा गाहाय मन्थ्रिनि बिबानखौ एंगारबाय श्रीलंकानि गाहाय मन्थ्रि महिन्दा राजापाक्सा बिथाङा गाहाय मन्थ्रिनि बिबान एंगारनाय आरो हादराव आंखाल जानायखौ लानानै श्रीलंकायाव गोबां दुंहाव थासारि मख'नो गोनांदि श्रीलंका हादराव फरेन कारेन्सि आंखालनि थाखाय गुबुन हादरनिफ्राय मुवा बेसाद जेरै जाग्रा आदार मुलि पेट्रल डिजेल बायदिखौ सोरखारा बायनो हायाखै जायनि थाखाय श्रीलंका हादराव आंखाल जादों बे आंखालखौ लानानै श्रीलंका हादराव माखासे समनिफ्रायनो दावराव दावसि जाबोबाय थादोंमोन दा प्राइम मिनिस्टार महिन्दा राजापाक्सा बिथाङा बिबान एंगारबाय बिथाङा प्राइम मिनिस्टार बिबान एंगारनायनि सिगां बिथांनि हेंथा सोमावसारनो थाखाय सोमावसारगिरि रायजो राजाफ्रा बिथांनिनो फंबाय जाय श्रीलंकानि प्रेसिडेन्ट बिथांनि अफिसनि मोखाङाव थुबुर जानानै दंमोन गुबुन फारसेथिं महिन्दा राजापाक्सा बिथांनि मददगिरि मावथिफोरा गावसोरनि दैदेनगिरि एबा महिन्दा राजापाक्सा बिथाङा रिजाइन होसिगोननि खौरां मोननानै प्राइम मिनिस्टारनि हेंथा सोमावसारनो थाखाय प्रेसिडेन्टनि मावख'नि लांगोनायाव थुबुर जानाय सोद्रोमाफोरखौ गाग्लोबहैदों उनाव फिन बिथांमोनहाबो महिन्दा राजापाक्सा बिथांनि मददगिरिफोरनि सायाव गाग्लोबफिनदों जेराव बासफोरखौ अर सावनानै होनाय जादों प्राइम मिनिस्टारनि बिमा बिफानि गोसोखांथि न'खौ थेर बेथेर खालामदों बेनि अनगायैबो माखासे एमपि आरो बारग' मन्थ्रिफोरनि न'खौबो सावदों गुबुन मोनसे जाथायाव सोरखारनि एमपिनि गारिखौ सुबुंफोरा गाग्लोबदोंमोन बेयाव एमपिआ गुलि गावदों जायजों सानै सुबुंनि जोखोम जादों जायनि थाखाय एमपिखौ आरोबाव गाग्लोबदों उनाव गाग्लोबनायनिफ्राय रैखा मोननो थाखाय एमपि बिथाङा खाथियाव थानाय न'आव थाखोमाहैदोंमोन नाथाय बेनिफ्राय बिथांनि अदेबानि एमपिनि गोथै देहाखौसो मोननो हादों बेबायदिनो आंखाल जानायखौ लानानै श्रीलंका हादराव दा गोबां दुंहाव थासारि जागासिनो दङ गिबियाव श्रीलंकानि राजथावनि कलम्बोआव कार्फिउ होनाय जादोंमोन दा गासै श्रीलंका हादरावनो कार्फिउ होनाय जाबाय गंसे पेसेन्जार ट्रेन आरो स्कर्पिय' गारिनि गेजेराव गोख्रों सौग्रावलायनायजों सासे सुबुंनि जिउ खहा बे जाथाया धेमाजि जिल्लानि बरदली ओनसोलाव जादों नाहरलागुन तिनसुकिया इन्टारसिटि एक्सप्रेस आरो गंसे स्कर्पिय' गारिनि गेजेराव सौग्रावलायनायजों स्कर्पिय'आव थानाय डिम्पल बरग'हायनि जिउ खहा जादों आरो अमरबती दलेया जोखोम जादों जोखोम जानाय अमरबती दलेखौ उनाव फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादों नाहरलागुन तिनसुकिया इन्टारसिटि एक्सप्रेसआ अरुणाचल प्रदेशनिफ्राय तिनसुकिया फारसे फैगासिनो दंमोन बेयावनो गंसे स्कर्पिय' गारिजों सौदावलायदों आरो बे जाथाया जानो मोन्दों दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों